guys, welcome back to my channel Bibisika daimary. लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय लोगोआ कभार भिडिअ' माने डान्स मोसानोनो आंनि मबाइलजों स' जुदि आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टिं मोनोब्ला नायलांबाय थादो ना मा होनो बिदिबा भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै थुदो आंखौ देखायनाङालै माने लोगोफोर नै बिनो कभार भिडिअ' डान्स मोसानाया देखायनाङा बुंदों नायलांबाय था नै जोंनि गामिनि दुब्लिया नै इफोरावबो खाथि खाथि माइ गायो नै बै नुहुरनाय जायगायावनो भिडिअ'खौ लागोन आरो इयाव मा अबस्था हाइस थांखाबाय औ बिनि नामा बिनि मा बुङोमोनलाय दंखो आलबारथिं बाव आलबारथिं आया बडियानो जिर'सो नङाबा हाइस थांखायो बिदि बुंनायखाय लाजिलायबावबाय न' ओइ नायलाय ओरैबायदि मोजां नुखादो नायलाय ओइ नुबाय गजि मोजां नुखादो सिनारिखौ नुदों आरो नोंखौबो हेन्डसम नुबावदोसो नायलाय ओरैबायदि हाग्राखौ मोजां नुदो ओइ नोङो माबा नाङा ना जों कभार डान्स मोसाबा बेयाव माबा नांगौ ना दै दोङो ए माइसो न' आं हाग्रानि थाना जादो सरि लोगोफोर नायलाय बै हाग्रायाव आङो कभार डान्स मोसानो फुनाङा ना जाबावो हाग्राखौ ओमफ्रायो माइ गायनोसो बेयाव नांबाय आं माइ गायनाय ना मिथिया माने हाग्रायानो ओरैबायदि गेर बुंफबजोबखानायखाय मिथिबायना लायनाय कभार डान्स मोसाग्राया नायलांबाय था लोगोफोर भिडिअ'खौ गथ'फोराबो दंबावोसो फैलाय फैबाय थादो लोगोआ फैदो ओइ फैदो दा मोनागोन नङाबा बेलाय नै लामाया बेयाव खालामगोन आरो मोसानायखौ जि मोजांखा नायलाय मथारिया प्लेन जा मोजांबावसो माइबारि खाथियाव नै फैबाय थादो इसोरो लोगोफोर नायलांबाय था मोनफैबाय जोङो बेयाव मोसागोन आरो नैयाव करनास जाबायदां गुजुनाय जासोदो आङो गुजुनाय दै गुसु लोंबाय थादा दे जि गुजुनाय जाखादो नागिरदो गिदिं बिदि थांदो मोजां नुदो थांबाय था खेनाय गोलोम नुदो जाबाय
हनै गैला आंना जा गोसो गुदुं जाना मोसाखाबायना लोगोखौ मोसानाय नुनायखाय मोसाहां थानो हाबावासैसो मोसामारबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं मोनदोंब्ला लाइक खालामना होदो जुदि मोजां मोनाखैबा आनलाइक खालामदो ना मा होनो दिनैनि भिडिअआ एसेनोसै टेक केयार बाय बाय थाबैनो लोगो मोनफिनगोन